गिबियाव राइजिं बड'लेण्ड जा रादाब बे रादाबनि न'खरनि साफ्रोमबो सोद्रोमाखौ आं हामबाय होनदों जोंनि 14 नं चिरां दुवार इउपिपिएल हानजानि जानानै मानोना दिनै जोंनि इउपिपिएल हानजाया स्पेसियेलि जेरावहाय 14 नं चिरां दुवारनि प्राय 27,000 भटार्सफ्रा बुथ मेम्बार हिसाबै इउपिपिएल जों जइन जाफैबाय दिनै आरो बे 27,000 मानसिफ्रा जेरै रिप्रेजेन्टेटिभ जानानै 14 नं चिरां दुवार कन्स्टिटुएन्सिखौ एबा बियाबखौ दैदेननो नागिरदों बे बियाबखौ जौगाहोनायनि बेलायावनो दिनै जोंनि ब्लकनि दैदेननायावहाय जोङो मोनसे मेनिफेस्ट' बेखेवबाय आरो बे मेनिफेस्ट'आवहाय जों गोबां इम्पर्टेन्ट मावग्रोनांगौ खामानिखौ 5 बोसोरनि गेजेराव मावनायनि थाखाय बे मेनिफेस्ट'खौ जों फोसावनाय जादों एबा बेखेवनाय जाबाय। बेनिफ्राय बेनि अनगायैबो जोंहा माखासे फिसाफोर दंबावो जेरै गैयै फरायसालि गैयै जायगाफ्राव निट बेसिसाव जोङो फरायसालि गायसनगोन आरो बेफोरनि अनगायैबो माखासे जेनेबा फिसा जायगाफोर दंबावो जाय जायगाफोरखौ जोङो थोंजोङै दिनैसिमबो माने भारत हादोराव उदांस्रि जानायनि 73 इयार्सनि उनावबो जोंनि रायजो राजाफ्रा हाब्रु दै बायदिसिनाजों दासिमबो मेसें समावबो हान्थामेलानि राहा मोनैनि जाहोनाव हाब्रु अखा दै बायदिसिनाजों बारसोमना फैनो गोनां जायो फरायसालियावबो जोंनि बिदा फंबायफोरा बेफोरखौ जोङो थोंजोङै नेशनेल हाइवे एबा जा गिदिर राजा लामाफोर दङ बे राजा लामाजों थोंजोङै सोमोन्दो लाखिनायनि थाखाय जोङो राहा लामा लानो नागिरदों। दानिया जोंनि 14 नं चिरां दुवार बियाबनि सिङाव ब्लकआ मोनसे गिदिरथार मावनांगौ खामानिनि गेजेराव जोंनि बिमा दैमा आरो बे सामफुर दैमा बे बिमा दैमा आरो सामफुर दैमाया जा दैबाना जानायजों लोगोसे जोंनि इर'सन एबा हा गिसिखानायनि जाहोनाव दिनैनि दिनाव हाजार मानसिया लेन्डलेस जानानै फैनो गोनां जादों। बे लेन्डलेस जानो थांनो नागिरबावनाय माखासे न'खरफोरखौ होबथानायनि थाखाय इर'सन प्रटेक्सनखौनो जोङो बयनिख्रुइ गिदिरसिन जेंना होननानै दिनै चिरां जिल्ला बियाबनि गेजेरावहाय मोननो हादों। नैथियावहाय जोङो मोननो हादों जोंनाव चिरां जिल्लानि गेजेराव 14 नं चिरां दुवार बियाबा बयनिख्रुइ गाज्रिसिन माने सोलोंथाइ बिथिङावनो होन सावस्रि बिथिङावनो होन बा गुबुन बिथिङावनो होन गोग्लैसोनाय। दा बे सावस्रि बिथिंखौ जोङो जौगाहोनायनि थाखायनो एबा हेल्थ डिपार्टमेन्टखौ जौगाहोनायनि थाखायनो गामियावहाय जोङो प्राय 6-7 गामिखौ लानानै फिसा मोनसे हेल्थ सेन्टार खुलिनायनि थाखाय जोङो नोजोर बोदों। बेखायनो जोङो हेल्थआ बयनिख्रुइ गोनांसिन जोंनि गथ' गथायखौ क्वालिटि इडुकेसन होनोब्ला जोंनि जुदि हेल्थ सेन्टारा गैयाब्ला जोङो मालाबाबो क्वालिटि इडुकेसन होनो हाया। बेनिखायनो हेल्थखौनो जोङो बे इर'सन प्रटेक्सननि उनाव नर्मेलि जोङो मानसिफोरखौ डेभेलपमेन्ट लाबोनायनि थाखाय हेल्थ सेन्टार खुलिनांगौखौ जों बयनिख्रुइ गोनांसिन होननानै सानदों। नंखायनो जोङो हेल्थ सेन्टार खुलिनायनि बाथ्राखौ जों गिबियाव दोनदों। गुबुन फारसे जोंनियावहाय चिरां जिल्लायाव दिनैसिम सासे डिपुटि चिफआ जोंनि बे 14 नं चिरां दुवारनिफ्रायनो 15 बोसोर डिपुटि चिफ जाबोदों। बे 15 बोसोर डिपुटि चिफ जानायनि उनावबो जोंनि चिरां जिल्लानि नैबे 14 नं चिरां दुवार बियाबा बयनिख्रुइबो आन्डार डेभेलपसिन मोनसे एरिया जेरावहाय जों खाम्फा बरगयारि बिथांखौ जोङो 15 बोसोर डिपुटि चिफ 2 बोसोर इएम मोनबोनो हादों। अब्लाबो चिरां जिल्लानि 7टा बियाबनि गेजेराव आन्डार डेभेलपसिन बियाबानो जादों 14 नं चिरां दुवार। बेनिखायनो जोङो आन्डार डेभेलप जानांनायखाय थामहिनबा जा सासे सानै जोंनि गेजेरावहाय लेखा गोरों सेंग्रा सिख्लाफोर दङ बेखार जानानै दिनै जानांनायनि थाखाय बे बेखार अबस्थानिफ्राय जों बिथांमोनखौ बोखांनो थाखाय जोंनि जा स्ट्रेटेजि प्लान पलिसि इउपिपिएलनि बे स्ट्रेटेजि प्लान पलिसिनि गेजेरजों जोंनि बियाबाव थानायजों लोगोसे जोंनि जा प्रमद बर' बिथां मानव गेदेर आफादगिरिया बुंथिनाय बायदि नाजानाय बायदि 8 लाख मानसिनि लेखा गोरों मानसिनि थांना थानायनि राहा लामाखौ जेरै जुगामि बानायना होनो नागिरदों
जोंबो मोनसे प्रतिज्ञा लादों जोंनि दिनैनि बे मेनिफेस्ट'नि गेजेरजों जोंनि बे हालामाव थानाय बा 14 नं चिरांदुवार बियाबाव थानाय साफ्रोमबो लेखा गोरों मानसिफोरनि थांना थानायनि राहा लामाखौ जों देग्लाय थोंजोङै एबा खेंस्लायै जोङो होनायनि थाखाय राहा लामा लानायनि थांखिजों जों दिनै मेनिफेस्ट'नि गेजेरजों फोसावनाय जादों। आरो गोबां दङ बावहाय जोङो टटेलि 73 जोङो बावहाय माबा होदों कारन होदों मा कारनावहाय जोङो दिनै माबानो गोनां जागोन मावनो गोनां जागोन उइदिन 5 इयार्सनि गेजेराव जों बेखौ मावनानै फोजोबनायनि थांखि लादों। आरो बेखौ मावफुंनायनि थाखाय आं खावलायदों नोंथांमोननि मिडियायाबो जोंखौ हेफाजाब होनांगोन। जोंनि लेखा गोरों फंबाय बिनानावमोनखौ नोंथांमोना थुलुंगानांगोन। जोंनि दैदेनगिरिफोरखौ नोंथांमोना आसि थुनानै बुंनांगोन, फोरोंनांगोन, खोन्थानांगोन। जों बे मावफुंनायनि गेजेराव माबाफोर थालांनो नागिरदों नामा बेखौ 5 बोसोरनि गेजेराव जों माबोरै फोजोबगोन बे थांखिखौ मावफुंनायनि थाखाय नोंथांमोना जोंखौ हेफाजाब होगोननानै मिजिंथिदों। आरो दिनैनि दिनाव खोब गोजोननाय मोनदों नोंथांनि बे बा नोंथांमोननि बे राइजिं बड'लेण्ड मिडिया बे मिडियानि गेजेरजों इलेक्ट्रनिक मिडियानि गेजेरजों जोङो दिनैनि मेनिफेस्ट' बोखां बेखेवनायनि बेलाखौ मिथिनो मोननायनि